लोगोफोर बिरियानिया मोनबाय अरखि लायबाय नै दा आं नोंसोरनो जाना देखायगासिनो बिरियानिखौ बिरियानियाथ' जोबोद गोथाव गासैबो मिथिखागौ नाथाय गाव हारसिं संनानै जायोब्ला बांसिन गोथाव जाबाय बिरियानि हटेलफोरनिफ्राय आं दिनै नोंसोरनो बिरियानि खौ जानानै देखायगोन लोगोफोर नायदो माबायदि गोथाव जायो बे आं नोंसोरनो खोन्थागासिनो दं लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिरियानि चिकेन बिरियानि लोगोफोर दिनैनि चिकेन बिरियानि बानायनाय स्टाइला एसे आलादा जागोन आरो आङो दिनै नोंसोरनो बिरियानिखौ जानानै देखायगोन आङो जानाय देखाया सानसेबो दिनै जानानै देखायगोन आं गासैबो मिन्थिखागौ ने चिकेन बिरियानिया माबायदि टेस्टि जायो आरो जोंथ' हटेलावसो जायो नंगौना नङा जोंथ' हटेलावसो बायनानै जायो बेनिफ्राय मा जायो सोरबा सोरबा आरो दिनै बायदि बानायखांनायखौनो नेक्स्ट खालि गुदुं खालामनानै होयो बे गोथाव जाया बेनिफ्राय नों गाव हारसिंनो चिकेन बिरियानिखौ न'आव बानायनानै जालाय माबायदि टेस्ट जायो आरो चिकेन बिरियानि बानायनो रोङाब्ला गोथाव जाया गासैबो मिन्थिखागौ मोनफ्रोमबो बुस्थुआनो बानायनो रोङाब्ला गोथाव जाया नाथाय चिकेन बिरियानियाव मायबा मोनसे नोंनि होनाया एसे बुरजा बा खम जाबानो मायबा नङा मायबा मोनसे बेनि टेस्टआ गाज्रि जालाङो सोरनिबा संनाया ओरैबायदि टेस्ट जायो चिकेन बिरियानिया माने आथा माइब्रा ओंखाम बायदि जालायलाङो आरोना बेनिफ्राय सेम स्टाइलाव सोरबा बेफोरबायदि संबाबो मा जागोन बेनियाव एसेबाबो आलादा जायो माने एसे आलादा जायो हा नैथ' दा बेथ' बिराद गोथाव जागोन बेखौ माने साउथनि मानसिफोरनि संनाया बिराद गोथाव जायो ओरैबायदि मोजां सङो बिसोरो आंनिया मालाबा मा जायो आद्राक आरो लसना बारा जायो आद्राक आरो लसना एसे बारा जायोब्ला मा जायो चिकेन बिरियानिया एसे माने गोखा जायो आरो ने बेनिखायनो चिकेन बिरियानि संनायाव ओरैबायदि बेसेबां माइरङाव बेसेबां बुरजा आद्राक लसुन आरो बेसेबां बेदराव बेसेबां मा बे गासैबो मिलायजोबनांगौ अब्लानो चिकेन बिरियानिया ओरैबायदि टेस्ट जायो आङो हटेलाव बायनानै जानायनिफ्राय गिदिर हटेलनिफ्रायबो जों जिथु नर्मेल बानायो नै लकेल बानायो ओरैबायदि टेस्टि जायो बिसोरनि बानायनाया दा बेदरखौ फोमोनग्रोगासिनो दङ बेनिफ्राय दा माइरंखौ होसिगोन दाखालि बावै आङो चिकेन बिरियानि संना देखायनाया एसे आलादामोन ओमफ्राय दिनैनि संनाया एसे आलादा जागोन बे जीरा पाउडर मत कोई है जीरा पाउडर बुझाओ ओरैबायदि टेस्टि जागोन बे जल्दी लेके ना अभी डाल दिया पूरा आरो आं नोंसोरनो जानानै देखायगोन लोगोफोर चिकेन बिरियानिखौ दिनै गासैबो रोंखाजोबगौ मानसिफोरा नाथाय संना जानो ट्राइ खालाम जायफोरा बिरियानि जाया चिकेन बिरियानि न'आव संनानै जाया संनानै जानो ट्राइ खालाम जोबोद टेस्ट जायो ओरैबायदि टेस्टि मोनो आं बायनानै जाया नाथाय आङो संनानै जानायखौ मोजांसिन मोनो आरो गाव संनायखौ साबसिन मोनो इतना धुआं निकल रहा है अरे पानी लेके आ हेलो पानी लेके नहीं आए पानी आया ही नहीं अभी तक कौन गया साजन तो उधर है मुश्किल है भाई नंबर भी नहीं उसका मेरे पास सचिन अरे वो छोड़ो यार सचिन वो छोड़ देना वो साजन को बोलना पानी लेने के लिए गया था वो जल्दी पानी लेके आने के लिए जल्दी ड्राई हो गया जल्दी लेके आने के लिए बताना ഒന്ന് രണ്ട് മൂന്ന് നാല് അഞ്ച് ഒന്ന് രണ്ട് മൂന്ന് നാല്
നാല് അഞ്ച് അഞ്ച് ആറ് ആറ് എട്ട് इतना 7 डब्बा ഏഴ് कितने डब्बा चाहिए बस एट और डब्बा पानी डाला सर बिरयानी बिरयानी उसको पानी में भिगा के रखना है पहला चावल को हाँ डालो पूरा डालो हिंदी करते ये ಇದು ನಾಪಾಯಿ ಪನ್ನಿ தான் போட்டுருக்கு पानी में भिगा के रखेगा ना तो और भी टेस्टी अलग होता है उसका सिल्वा मनी ऐसे बनाता है पानी में भिगा कर रखते हैं तो चलो मैंने सर ये रुपन सर नंबर 1 चप इसमें अलग अलग है क्वालिटी एक रोबिन बिरयानी है और सिल्वा बिरयानी अलग है मेरे सिल्वा बिरयानी को सीख लिया अच्छा से पुदीना डाल दिया पुदीना पुदीना ये डालते सर एक हफ्ता है ना हमारे गांव का देखो इसको 3.3 देखो 6 लाख मनसिगन पुदीना होबाय मनसिगन लोगोफोर कंगदने मणिपुर में नए नए आके देख बोल रहा था कोई मनसिगन बिरयानी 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 मोनथारसिगोन बिरयानी लड़की लोगों का वीडियो भी बहुत ये हो जाता है मोनबाय लोगोफोर मोनबाय नै अरखिलायबाय बेलेग स्टाइल जोंनिया बिरयानिया अरखि बिरयानी बिरयानी ले लो जल्दी बिरयानी लोगोफोर नै बिरयानी कौन सा बिरयानी है ये चिकन बिरयानी किसके साथ बढ़िया ये कोई पार्टी वार्टी है आज इसलिए बनाया आपने कोई पार्टी नहीं है सिर्फ टाइम पास के लिए बनाया हाँ दही ले लो थोड़ा बिरयानी में दही के साथ दही का है दही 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 तो होटल का अलग और खुद का जो बना के खाता है ना वो बहुत अलग होता है ना जो खुद बना के खाता है वो ज्यादा टेस्टी होता है देखो नहीं लगे थोड़ा सा लो खाली रायता होने से टेस्टी रायता ये नहीं है बस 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 दही है दही लगभग माने क्या बोलते हैं उसको गम टाइप का होता है ना हाँ गम टाइप का हाँ जब आप बरत जवा चावल जब खुद बना आपको पता होना चाहिए कौन सा चावल जवा जब हम खुद बना के खाते हैं टेस्टी अलग ही होता है चिकन कौन सा डाला है बिरयानी में लोकल ने अच्छा है ब्रॉयलर हाँ इतना टेस्टी हुआ मस्त लोगोफोर नोंसोरबो बेफोरबायदि बानायना जायोना जाया नोंसोरो ना हटेलावल' बायना जायो न'आवबो बानायना जानो सोलों गोबां मानसियानो बायनासो जायोना रेस्टुरेन्टफोराव सानफ्रोमबो नुयो बिरयानी बायना जानाय न'आवबो बानायनानै जालाय लोगोफोर जोबोद गोथाव जायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द